नोंखौ सिगाङावनो बुंखादोंमोन ना हिनजाव थाखाना गुबुन सिख्लाजों लाइन दामारि दा बोरै मोनखो बहुद गिदिर गोरोन्थि जाबायलै मा बुंनो आंबो सिगाङावनो बारे बुंबाय थाखादोंमोन नोंखो बेलेग सिख्लाफोरजों लाइन लाबाय थाना होननानै बुंनायखौनो मानिया नोङो दायो मा मोनखो माथो खालामबावनो गोरोन्थियानो आंनिब्ला दा नै हिनजावानो खारलांबाय दा मा खालामनांगौ आं थौ लायफिननांगौ गाबोननो औ माथो लायथारनांगौ लायनांगोनथ' आरो बेबा फैफिनगोन ना फैफिनला आंजोंबा मानो फैया जानो फैगोन जों दंना जों लायगोन ना माथो थौ जमानो लायथारनांगौ गाबोन लायथारनांगौ गाबोन फुङाव थांसै बिदिब्ला ना औ जागोन दे गाबोन फुङाव नोंसोर सानैया आंनियाव थांबानो जाबाय लायफिनसै माथो खालामबावनो गोरोन्थियानो आंनि जाबायब्ला एसे बुरखायनाबाबो लायनांसिगोन आरो आं बिदि गोरोन्थि मावला औ बेफोर खामानिखौ नोङो मावनांला हिनजाव थाखानानै गुबुनजों लाइन दामारि औ बेफोरबायदि खामानिया न'खर सेफायनो बारा गोबाव सम नाङा बेनिखायनो नोङो बेफोरबायदि खामानिखौ मावनांला दिनैनिफ्राय औ नोङो बांद्राय टेनसन दालाबाय था ओंखामफोरखौबो मोजां जाफिनदो गाबोन फुंनि 7 बाजियावनो आंनि गारिजों लायफिननोसै औ जागोन दे जागोन औ आंबो थांगोन औ थांफानो हागोन गाबोन फुङाव ओंखारलांसै जायो दे ओंखारबानो जाबाय दे बिदिब्ला जोङो आवगायसै बिदिबा थौदो हेलौ लोगोफोर पार्ट 2 नायनो गोसो दंब्ला कमेन्टआव खोन्थाहर आरो भिडिअखौ लाइक खालाम हेलौ लोगोफोर मारै दं जोंनि दिनैनि बे भिडिअखौ नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला मा खालामनानै लाइक खालाम आरो शेयार खालामना हो आरो लोगोसे कमेन्ट आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबावथार येस चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबावथार आरो नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला गमामायैनो जुदि मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लाइक खालाम आरो कमेन्ट खालाम जोंनि भिडिअखौ मारै मोनदों थ' जों बिनिफ्राय मा खालामसै दोनथ'नोसै नामा दिनैनि भिडिअखौ जोङो बेसेयावनो दोनथ'नाय जाबाय बुंदो बाय बाय फाइलाय बिराद गोबावथार देब्रा आं मागिना एसे